बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। बिजनी कावाटिकानिफ्राय 141 ग्रामनि ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। चिरां पुलिसनि जाफुंसारनाय। चिरां जिल्लानि बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय कावाटिकानिफ्राय फिन ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। मैया चिरां पुलिसा कावाटिका सारियालिनि गनी इन्टारप्राइज मुंनि स्टेशनारि गलानिफ्राय थफ्लानै 141 ग्रामनि हेर'इन ड्राग्सजों लोगोसे गलानि बिगोमा फालांगिरिखौ हमदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ बङाइगाव जिल्लानि गरायमारि गामिनि थागिबि 25 बोसोर बैसोनि मकमंडल हासन होनना मिथिनो मोन्दों। बे 141 ग्राम हेर'इन ड्राग्सनि बेसेना इन्टारनेशनेल मार्केटआव 30 लाख रां होननाबो मोनथिहोदों। नैथियाव दङ। रायजोआव आयेन बेरेखा ड्राग्स फालांगिरि ड्राग्स सोबग्रा जौ जुवा थिर थास खेला गेलेनाया बांबोनायखौ नुनो मोनगासिनो। बेखौ नोजोर बोनानै मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों दि गंफ्रोमबो जिल्लायाव जुवा थिर खेला गेलेनाया बन्द जानो नांगोन होनना फोसावदों। असिफोरखौ बिनि सायाव गोख्रों राहा लानो खावलायदों गिबि मन्थ्रि बिथाङा। थामथियाव दङ। सानै खुदियाजों लोगोसे सा 7 बांलादेशिफोरखौ हमदों। भारतनि 129 नं बेटेलियन BSFआ सानै खुदियाजों लोगोसे सा 7 बांलादेशिफोरखौ हमनो हायो। सोनाब बेंगलनि कचबिहार जिल्लानि सचिदानन्दन गामिनिफ्राय सानै खुदियाजों लोगोसे सा 7 बांलादेशिफोरखौ हमनो हायो। रैखाथि बिफाना बिसोरखौ सिमा बारनानै हाबफैनाय समावनो हमनो हायो। हमजानाय बांलादेशिफोरखौ मोहम्मद सिराजुल, मुजाम्मद शिबारी, मुजाम्मद हाबिबुर, मोहम्मद नुरनाबी, मुजाम्मद सालिमा, मोहम्मद साकिबुल आरो मुजाम्मद मुरनाहर होनना सिनायथि होदों। BSF जवाना लांखारनाय जाथायनि हेंथायै रबिबारखालि पहरा होबाय थानाय समावनो स्वासिनन्दन आउटपस्टनि सिङाव थानाय भारत बांलादेश सिमनानिफ्राय हमनो हायो। हमजानाय बांलादेशिफोरा भारतआव आयेन बेरेखायै हाबनानै थानो नागिरदोंमोन होनना। ब्रैथियाव दङ। बलिउड सावथुन मुलुगनि मेगास्टार अमिताभ बच्चननि मुम्बाइआव थानाय बांला न' प्रतीक्षाखौ सिफायनो BMCआ नटिस हरदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बांला न'आ लामा मोखांद्राय, बेनिखायनो सिफायनो थिरांथा लानानै मेगास्टारनो नटिसखौ हरनाय जायो। मख'नो गोनांदि मेगास्टारनि बांला न' प्रतीक्षाया बिनि समायनानि थाखाय बयजोंबो मिथिसार जानाय आरो दाब दाब जायगानिफ्राय बेखौ नायनो गोबां सुबुंफोर फैयो। बाथियाव दङ। महाराष्ट्र बिधान सभा जथुमा सोलिबाय थानाय समावनो मैया दावराव दावसि जानाय खौरां मोननाय जादों। महाराष्ट्र बिधान सभा जथुमायाव OBC रिजार्वेशननि खोन्दोखौ लानानै बुंथिगिरि भास्कर जाधवखौ BJP दोलोनि सा 12 MLAफोरा आयेन बेरेखायै बेबहार खालामनायनि दायाव बोख्लायजादों। बुंथिगिरि भास्कर जाधव बिथाङा फोरमायनाय बादिब्ला सदना थाद'नायनि उनावबो BJPनि MLAफोरा बुंथिगिरिनि केबिनाव फैनानै आयेन बेरेखायै गाज्रि बेबहार खालामफैयो। मख'नो गोनांदि बेरेखा दोलोआ अजद होनाय बादिब्ला सदनाव OBCनि खोन्दोखौ लानानै बुंथिगिरिया सम होआखै, बिनिखायनो दावराव दावसिया जानानै थांदों होनना BJP दोलोनि MLAफोरा बुंथियो। दथियाव दङ। ग्रीन इन्डिया चेलेन्जजों लोब्बा लानानै तेलेंगाना रायजोआव 1 घन्टानि गेजेराव 10 लाख बिफां गायनानै वर्ल्ड रेकर्ड लाखिनो हादों। तेलेंगाना रायजोनि आलिदाबाद जिल्लायाव 1 घन्टानि गेजेराव 10 लाख बिफां गायनानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव मुं लाखिनो हादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव तेलेंगाना रायजोनि 30,000सो राष्ट्र समितिनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। राज्य सभानि MP सन्तोष कुमार बिथाङा थांनाय 4 बोसोर सिगांबो ग्रीन इन्डिया चेलेन्ज अभियान जागायना होदोंमोन। बे अभियाननि गेजेरजोंनो कोटि कोटि बिफां गायजानाय जादों। स्निथियाव दङ। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सेक्रेटारियेटनि सावराय नब्लाङाव मिरुनि आदार फेरेदग्रा उद्योग बिफाननि मन्थ्रि श्री रामेश्वर तेलीजों बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलाव आदार सोदांथाय आदब आरो उद्योग फसंनायनि सायाव गुवारै सावरायज्लायो। बे सावरायमेलाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', मिरु आदार फेरेदग्रा उद्योग बिफाननि मन्थ्रि श्री रामेश्वर तेलीजों लोगोसे BTCनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमाफोर। बे सावरायमेलाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', मिरुनि आदार फेरेदग्रा उद्योग बिफाननि मन्थ्रि श्री रामेश्वर तेलीजों लोगोसे बिटिआरनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा फारियै उखिल मोसाहारि, रेवरिवा नार्जारी, रनजित बसुमतारी, दिगान्त बरुवा,
गौतम दास, घनश्याम दास, अरुप कुमार दे चम्पक, राकेश ब्रह्म आरो लोगोसे बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सान्तानु गौतमारिया बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव मन्त्रि रामेश्वरा बुङो दि मिरुनि मन्त्रि हिसाबै सा सानजा ओनसोलाव गासै 20,000 फिसा फिसा आदार सोदांथाय फसंथान गायसननाय जागोन होनना फोरमायो आरो बिनिनो आसामाव 13,000 फिसा फिसा आदार सोदांथाय फसंथान गायसननाय जागोन आरो बिटिसिनि गंब्रै जिल्लायाव फिसा फिसा आदार सोदांथाय फसंथान गायसननाय जागोन होनना रोखा फोरमायो आरो बिनिनो आसामाव 13,000 फिसा फिसा आदार सोदांथाय फसंथान गायसननाय जागोन आरो बिटिसिनि गंब्रै जिल्लायाव फिसा फिसा आदार सोदांथाय फसंथान गायसननाय जागोन होनना रोखा फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।